एफा नों मालायनि न'खरखौ बुजायदोंबा नोङो दिनै मानि थाखाय बुजाखो खोनासं रायजोफोर मैदोमा जाहैबाय गथ'बो दंखायो बे हाबा जाखानाय खिन्थु बियो सासे फिसाय थैखानाय हिनजावजों बियो रिलेशनशिप लादोंमोन बियो गावखौनो थगायनानै मिथिंनिफ्राय बियो खारदों बियो लास्टआव मिथिंनि मानसियासो बेखौ उन होसो बेखौ बुहैदों बिसार जाफुनाय समनिफ्राय मानो खारखो बियो मानि थाखाय बुजाहैखो मैदोन बसुमतारीखौ जे रायजोफोरा बुदोंमोन बे बाथ्राया सैथो नामा नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम बुजि मोनगोन आरो गोबां रायजोफोरा बेखौ मानो बुखो मा दायनिगिरि खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरोना बिनिनो एक्टर जहनकार जे बिथाङा माने मोननैसो बाथ्रा बुंदों आरोना माबानि मैदोननि बागै दा गोबाङा मैदोनखौ सिनाय जानांगौ आरो गोबाङा सिनाया जानांगौ सिनायाबा नोंथांमोना मोजां नायनानै ला माने बिथाङा फेसबुकनि गेजेरजों बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थायो आरोना जिकुनु भिडिअ दा नोंथांमोना बुजि मोनगोन भिडिअखौ नायखांनायनि उनाव मैदोना मा गाज्रि खामानि मावदो मैदोना मा मोजां खामानि मावदो नोंथांमोना नैबे भिडिअ नुनो मोनगोन आरोना भिडिअखौ जागायनायनि सिगां बयनिसिमबो आंनि चेनेलाव गासैखौबो फिन खेब बरायहरबाय दायो जोङो नायलांनोसै एक्टर जहना माने मा भिडिअ मा क्लिप नोंथांमोननि सेराव आं लानानै फैदों आरोना दा नायलांग्रोनोसै बिथांनि मोननैसो बुंथि बाथ्राफोरखौ थौदो आं मोनसे खोथा बुंग्रोनो सानदों दा जे ससियेल मिडियायाव मैदोम ना मा खिदोम आंथ' मोजां सिनाया बे जाहैबाय ससियेल मिडियायाव जेब्ला मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों मैदोम बुजानाय बेवहाय केपसनाव लिरदोंमोन जे माने एमजेखौ बखिनायनि थाखाय एमजेखौ बुंनायनि थाखाय मैदोमा बुजादों होननानै न' बे टटेलि रं आरो बे बुस्थुआ मैदोमखौ एसे गाज्रि फासायनोबो साननाय जायो बेफोरबायदि केपसन लिरनाया खिन्थु आं मोनसे क्लियारिफिकेसन होनो एमजेनि थाखाय मैदोमा बुजायाखै एन्ड फार्स्ट अफ अल आं मोनसे खोथा बुंनो मैदोमखौ बुजादों बिराद मोजां जादों बिराद बरिया जादों बुजादों आं बेखौ सोंग्रोगोन हु दा हेल आर इउ टु जाज माय सिस्टार प्रिति आंनि बिनानाव प्रितिखौ जाज खालामनो नों सोर मैदोम ना खिदोम हु दा हेल आर इउ टु जाज माय सिस्टार मा राइट्स दं नोंनाव मा राइट्स दं नोंनाव एमजेखौ एमजेनि फेमिलिखौ नोङो जाज खालामनो दिनै 6 मान्थआव 7 मान्थआव दिनै प्रेगनेन्सि दिनै डिलिभारि जादों मा जादों नोंहा मा राइट्स दं दिनै नोङो बिसिनि फेमिलिखौ ओरैबायदि प्रब्लेमाव ओरैबायदि नोङो दुखु होदों जे दिनखालि गथ' जन्म जादों ओइ दिनखालि नोङो दुनियानि ससियेल मिडियायाव बांसावला जोबदों ओरै बेसेरा फुरथिनि सम फुरथिनि दिन बेसेबां दुखु होदों नों बिनि फेमिलिखौ बुलशिट दिनै बुजिग्रो दिनै बिनि फेमिलियाव मा दुखु मोनहैदों नोंनि थाखायनो दिनै मानि थाखाय बुजाखो नोङो एफा नों मालायनि न'खरखौ बुजायदोंबा नोङो दिनै मानि थाखाय बुजाखो खोनासं रायजोफोर मैदोमा जाहैबाय गथ'बो दंखायो बे हाबा जाखानाय ठीक आसे बिनि फेमिलिखौ आं बुंला मैदोमनि ना खिदोमनि ना मा दं आं बेखौ फेमिलिखौ बुंला खिन्थु बियो सासे फिसाय थैखानाय हिनजावजों बियो रिलेशनशिप लादोंमोन बियो गावखौनो थगायनानै सेंग्रा होननानै बियो रिलेशनशिप लादोंमोन दिनै लास्टआव बियो हमजाजोबदों बिसार खालामनो मिथिंबो खुंदोंमोन मिथिंनिफ्राय बियो खारदों बियो लास्टआव मिथिंनि मानसियासो बेखौ उन होसो बेखौ बुहैदों बिसार जाफुनाय समनिफ्राय मानो खारखो बियो मानि थाखाय बुजाहैखो बेनो जाबाय एमजेखौ बुजायग्राया बेनो जाबाय एमजेनि हिनजावखौ बुजायग्राया Who the hell are you to teach my sister and who the hell are you to judge my sister? Bullshit. एमजेखौ बखिनायनि दायाबो गवा नोंना मिथिबाय फैगासिनो बेबो जाल्ला माल्ला गुदि मिथिया बिजौ मिथिया जाला माल्ला जाज दा खालाम मिथिबाय दा ओरैनो बुजियाखै बियो खिन्थु बेखौ मानसिफोरा कनफिउजन जानो हागौ एमजेनि थाखाय बुजादों खिन्थु एमजेआ बेखौ मानसिबो फाथायाखैबो जेबो खालामाखैबो खिन्थु केपसनाव लिरदों एमजेखौ बखिनो थाखाय बुजादों होननानै बाट न'
अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर माने एक्टर जहना मा बुंखो जोबजासे नायदोबासो बुजिगोन माने बियो ओरैबायदि फेसबुकाव भिडिअ लाबोबाय थायोमोन नालाय माने गोबां मानसिखौ बेबायदिनो बुंनाय माबानाय बेनिफ्राय गोबाङा बेखौ सिगांनि भिडिअ मोनजांनाय बे माने बेबायदि सोरजोंबा हौवा गैयै हिन्जावजों सोमोन्दो लाखिदोंना आरोना बियो लाखिनानै माने बेखौ गोबां मानसिया गामिनि मानसिया माने बिसार लिंदोंमोन बिसार लिंनायाव बिथाङा खारदोंमोन आरोना खारनाय भिडिअबो दोङो ससे क्लिप आं होदियासै आरोना बिथांखौ माने लामायावनो आवग्रि हमनानै बुदों आरोना दा मैदोन बसुमतारीखौ माने सोरबा केमेरा खालामनानै भिडिअखौ रेकर्ड खालामनानै माने फेसबुकनि गेजेरजों शेयार खालामना होदो आरोना दा बेखौ गोबाङा शेयार खालामदो सिगांनि भिडिअबाबो दासो भाइरेल जादों आरोना भिडिअआ माने मैदोनखौ ओरैबायदि खालामदो माने बिथाङा माबा मोनसे सोरनिबा भिडिअ जावनाय लाबोयो नालाय बेनिखायनो बिनि भिडिअखौ सिगांनिबाबो दासो शेयार खालामना होदो आरोना माने बियो हिन्जाव थाखानायमोननो आरोना मैदोन बसुमतारीया अलरेडि जुलि जाखानायमोननो अब्लाबो माने गाव जुलि जायाखै सेंग्रा होननानै गुबुन हिन्जावखौ माने रिलेसनशिपआव थादोंमोन आरोना बियो दा जन ब्रादारनि बुंनायफोरखौ नोंथांमोना खोनाखाबाय थिग बेबायदिनो आरोना दा डिटेल्स आङो भिडिअ नोंथांमोननि सेराव होखाबाय जन ब्रादारनि बुंथियावनो दा नोंथांमोना मिन्थिखाबाय दा गोबाङा बेखौ हेड कमेन्ट खालामहरदों गोबाङा शेयार खालामहरदों माने मैदोन बसुमतारीखौथ' फेसबुकाव गोबाङानो सिनायखायो भिडिअ साननैसो ट्रेन्डिं जादो होननाय बायदियानो जागोन बिथांनि भिडिअल' जों फेसबुकाव नुनो मोन्दोंमोन साननैसो सिगाङाव एनिथिं एमजेनि वाइफजों नांलायदोंमोन आरोना बेबो माने बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन आरोना 6 मान्थ 7 मान्थआव माने खुदिया सासे जोनोम जानायखौ माने बेबायदिनो बुंदोंमोन ओमफ्राय गोबाङा बेखौनो नायना लानानै माने बिनि भिडिअखौ शेयार खालामना होदों आरोना इउटुबनि गेजेरजों ओमफ्राय फेसबुकनि गेजेरजों दा गोबाङा सानदों माने एनिथिं एमजेया माने बिनि दायखौ सुद्रायनो थाखाय मानसिखौ बुनो हरदो खोमा होननानै दा एनिथिं एमजेनि नङानो बियो माने बिनि दाया आलदानो माने दा बुंखाबाय आङो माने बियो गुबुन हिन्जावखौ गोसो थोनानै माने बेबायदि रिलेसनाव थादोंमोन आरोना बेनिफ्राय रायजोफोरा बेखौ बिसार खालामदों आरोना बेबायदि दा बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिखाबाय बेनोसै आरोना दा नोंथांमोना सोरबा मोजां मोनोबा कमेन्टआव फोरमायहर मैदोननि मोजां मोननाय माबा दोङोबा फेन दोङोबा आरो हेड कमेन्टबाबोथ' हेड कमेन्टआ गोबां फैखागोन मिन्थिखायो दा बर'फोरखौबा हले मा बुंबावनो ना लोगोफोर बेबायदिनो जोंहा बुदलाय सोरबा माबा मोनसे जाबा एदावना लानाय होसोनाय बुजानाय बेबायदिनो नुबोगासिनो दङ जोंनि बर' समाजाव गोबां मानसिया सोलायगासिनो दङ माने गावनि नियमखौ गाव लाखिनो रोंला आरोना गोबां बेबायदिनो बुदलाय गुबुन हारिजों थांनानै माबा मोनसे बुथार जाजानाय एबा लांखार जाजानाय जोंनि लाइमोनफोरा थिग बेबायदिनो सोलिगासिनो माला मोजां जायो माला मा जायो बुंनो हाला आरोना दा मैदोन बसुमतारीया मा गामिनि नोंथांमोना नैयाव कमेन्टखौ फोरमायहर आरोना डिटेल्सखौ सोरबा मिन्थिगोबा कमेन्टआव फोरमायहरजागोन मैदोन बसुमतारीया जे रायजोफोरजों बुजादों बे रियेल ना फेक्ट माने रियेलानो जागोन गोबाङा कमेन्टबो खालामहरदों आरो फेसबुकनि गेजेरजों भिडिअखौ अलरेडि शेयार खालामहरदों आं क्लिपखौ होथ'नाय जायाखै आरोना दा जाथायफोरा मामोन सोरबा मिन्थिगोबा बिसोरनि गामिनि दंबा फोरमायहरजागोनखि आरोना दा बेनोसै आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोननि सेराव बेखौनो आपडेट लानानै फैबाय रावबो गाज्रि मोननांला दै आङो नैखौ जास्ट आपडेट होदो आंबो रावखौबो जावनाय भिडिअ नङा दिस इज फर इन्टारटेनमेन्ट आरोना बेयो माबा इन्टारटेनमेन्टल' माने मोनसे आपडेट्सल' आरोना दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर सोरबाफोर चेनेलाव गोदान दङबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावसै आरोना भिडिअ कमेन्ट खालामनो दाबाव लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनो आङो दिनै बुंबाय आरोना नोंथांमोननि सेराव नोंथांमोना गोबां भिडिअखौ नायो नाथाय लाइक साबस्क्राइब खालामनो बावगारो आरोना भिडिअखौ नायदोबा लाइकबो खालाम साबस्क्राइबबो खालाम आरो चेनेलखौ शेयार खालामनो दाबाव थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय